बर' माहारिनि फरायसा आफादा थामथि बादायलायनायावहाय जन्तर मन्थरावहाय जन्तर मन्थर नैबे प्रग्राम माबा जायगायावहाय जोंना आलादा रायजो सोरजिनाय बर'फोरनि देरसिन सिमां सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ जों दिनै जाफुंसार होफैदों। दा बेवहाय जोंहा दिनै बर'फोरनि देरसिन सिमां आलादा रायजो बेखौ जों जाफुंसार होनायाव बर' माहारि फरायसा आफादा जिहेतु जोनोम जानायनिफ्रायनो जों थांनासिम आलादा रायजो मोना जों सोमावसारबाय थागोन। जोंल' नङा जोंनि उनावबो गोबां जोंनि इयुन गथ' गथायफोर जोंनि फिसा फिसौ जोंनि फंबाय बिनानाव बिथांमोनहाबो सोमावसारलांगोन। गतिके जेब्लानासिम आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेटआ जाया अब्लानासिम जों सोमावसारबाय थागोन। दिनै बर' माहारियारि फरायसा आफादा दिनै थांनाय समावहाय जों नुनो मोन्दों जिहेतु जोंनो बर'फोरनो मोनथाम एकर्ड खालामबाय BSc, BTC आरो बिटिआर। नाथाय दिनै मोनफ्रोमबो दफाफ्रा मोनफ्रोमबो एकर्डआ दिनै बर'फोरनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हायाखै। गतिके बिनि थाखायनो आलादा रायजो नङाबा बर'फोरनि मालाबाबो थांनानै थानाय थामोनथाया मालाबाबो रैखाथि जानाय नङा। आरो आलादा रायजो नङाबा बर'फोरनि राजनितिक अर्टिकल इकुवेल रिप्रेजेन्टेसन समान राजनितिक गोहो मोननाय जों समान डिसिसन बानायनो मोननाय जों दिनै गासैबो डेभेलपमेन्ट प्रजेक्ट जेरै जोंनि साख्रिनिफ्राय लानानै जोंनि सोलोंथाइनिफ्राय लानानै गासैबो बिथिङाव जों थांनानै थानाय बर'नि राव हारिमु बर'नि थुनलाइ बर'नि आसार खान्थि धोरोम गासैखौबो जों फोथांनानै लाखिनो हानाय नङा। गतिके बिनि थाखायनो जोंनि आलादा रायजो सोमावसारनाय बड'लेण्ड सेपारेट स्टेटआ जेब्लानासिम जाया अब्लानासिम बर'फ्रा बिदिनो नासयबाय थाजागोन नाख्रेबजाबाय थासिगोन नेवसिजाबाय थागोन। बेनि थाखायनो आलादा रायजो सोरजिनाया गोनांथि। बेनि थाखायनो बनसुनि सोमावसारनाया दिनैबो आरो गाबोनबो जालांबाय थागोन।